नैबेयावनो दायो बियो दुगैग्राया जासिगोन बारा गोबाव गैला सोरबाफोरा दुगैनो हागोन आरो फैनोबो हागोन बिराद थान्दा थान्दा नांगोन बेयाव बारा गोबाव गैला आं दायो हांसै मा दङ नायनोसै दे भैरबकुंड रक हिल वीकली रेसर्ट बारा गोबाव गैला नै जासिगोनसो ओरैबायदि मोजां मोजां जायगा नै बेयाव लिरनाय दंखायो भैरबकुंड रक हिल माबालाय भेलि रेसर्ट बेयाव दुगैनो हागोन आरो फैनो हागोन नै नै माथो बरिया जायगा जाखो जायगाया जोबोद मोजां नै बेयाव दुगैनो हागोन आरो सोरबा गोजाननिफ्रा दुगैनोबो हागोन नै बेलायावबो दङ नै वाटार फल होनना बुङो आरो बेखौ बेलाय बेयावनो लिरनायानो दोनखायो आरो बेयाव मासे बरिया जायगालै जायगानि वाव दुगैग्राया मासे बरिया आं बुंखाबाय डाइरेक्ट बियो भैरबकुंडआवनो दङ बियो नै डाइनासर आरो माबा दङ बेयाव हाथी मैदेर आरो बेयाव मैसो दङ जुदि नोंथांमोना बे भैरबकुंडआव फैनोब्लाबो फैनो हागोन दुगैनोबो हागोन जायगायाबो नै दुगैग्राबो दंखायो बानायखाबाय सिगाङाव गैयामोन देग्लाय बहुद बानायजोब्बाय सिगाङाव गैयामोन दैया मासे साफा साफा दङ नै दैफोरा मासे साफा दायो जोङो नैबेनिफ्राय बेलेगाव थांसै बेरायनोसै आरो जों बेजों थांनायाव मा मोनगोन आरो मा नुलांगोन जों बेखौ नायलांसै दा जोङो बेखौ जों बुंनो हाला बेयाव अनेक दुगैग्रा थागोन गेलेग्रा थागोन बायदिसिना गेलेग्रा थागोन अनेक नुगोन आरो बेखौ बेयाव फैनोब्ला आं फार्स्ट कल खालामनांगौमोन ओमफ्राय बिनिफ्राय आङो कल खालामैया लेट जाबाय बेबा अबाव दङ बेबा बाइक सालायनोबो हागौ बेबा अबेयाव थांदों बियो बेनिखायनो बारा मोजां मिथिया बेयाव आंनि लोगोनि गेम दा बेयाव आङो फैदों आरो बेयाव लाबाय दै ब्रादारमोनखौ लोगो हमबाय नै बिथांमोना ब्रादारमोना नोंसोरो अबेनि ब्रादारमोना नंगौ दे ब्रादार लोगो मोननायनि थाखाय दे बिनानावमोन लोगो मोननायनि थाखाय आरो दे बिनानावमोन माखोथो लाजिनो खारोब्रा दे जेबो नङा दे माथो आरो नोंलाय दे जाबाय गय जानोसै नैबे दखानाव गयालाय बेसेबा दाम बालाय दे ओइ जागोन गय जागोन जानोसै दे सानसेयाव बेसेबां खामायनो हायो हा सानसेयाव बेसेबां नै अनेक मोनो नै मा मोनो नै गाइखेरबो गोथाङै फानो नामा फाना सोरबाफोराबो पार्टि जाफैदों नै अनेक
दाउदैबो मोनो माथो दाउदैयालाय गोथां ना मा मोननाय जेनेबा गोथां सानदों आरो मादैनि दुकानावलाय मा मोनो अ नै गासिबो मोनखांलायो माथो होमबाबो बुंनायलाय नाङा मोनखायोनो बेखौबो मोनबावोनो जेबो जायालै लायदों नामा बियारबो मोनबावदों माथो बाराबो मोनबावोनो जानाय पेकेटबो मोनबावोसोनो दाउदैयालाय गोथां नामा मोननाय बियो नोंलाय मा खालामनो फैदों बेयावलाय नों बाब नों बेखौ फानो नामा बाब बारे नों फानो बेखौ थान्दायालाय गरम ना थान्दा ना नर्मेल बेलाय नंगौ ए कारेन्ट गैयाना फिस्लाबोनो अनेक कारेन्ट गैया मोना गैले दाउदैयालाय गोथां ना मोननाय मोननाय सानसेयाव बेसेबां खामायनो हायो सानसेयाव गैयाहाय 500,000 नंगौ 5,000 फैया जायो मालाबा नंगौ 5,000 फैया गैया दायो दे जेबो नङालै जागोन बेयाव जौ लोंनाय फट'खौ गारनो मोना जौ लोंनाय फट' माने फाइन सोरनिबा आथिङाव हाबोला सोर दाय जागोन बेनिखायसो बेयाव जौ लोंनाय फट'फोरखौ बेफोराव गारनो नाङा सोरबाफोरा पार्टि जाफैदों माने सोरबाफोरा बेरायनो फैबा आथिङाव हाबगोन मा हाबगोन होमबा सोर होगोन दावाइफोर बिजिफोरखौ सोर होगोन सोर सासे गारदों बेखौ रावबो मिथिया बै सोर गारदों बेखौ रावबो मिथिया बेनिखायसो बेयाव लोंनाय फट'फोरखौ गारनो नाङा बाहायग्रा दङ बेयाव ओइफोराव बाहायग्रा दङ बाहायग्रा थागोन आरो बेफोराव बाहायग्रा थागोन बेयावबो दङ बाहायग्रा थागोन आरो बेखौ बेयाव मोजाङै जमा खालामनानै बेयाव दोननांगोन बेनिखायनो आं बुंखाबाय जौ लोंनाय फट'फोरखौ गारनाङा गारनोब्ला जमा खालामनानै जमा मोनसेयावनो दिन बेनिखायसो आथिं हाबोला खस्थ' नांगोन आथिं हाबोला खस्थ' नांगोन बायबाय ने आं दायो शपिं मलाव खाथियावनो दङ आं गलमायावनो दङ दे टाउन आं टाउन बहुत टाउन जायो बे उदालगुरियाव बेसेबां टाइमनिफ्राय जायो टाउना जोबनाया 8 मालाबा 9 मालाबा 10 बे टाउना थायो आरो ओमफ्राय फुंनि खैथानिफ्राय जायो 6टा फैबाथ' 6टा फुंनि दायो आङो दायो गलमायाव दङ नै शपिं मल बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम बाय बाय